त्रिपुरा हास्तिनि जत ताखक ताई बुखक संनो तिनि होली पाली थंगमानि सालो जतनो हामबाय तै खानि हामबाय फारो कक थाइसा मेसेज जत त्रिपुरा दफाने बागै साना मुसुंगो जिनि 19 संदुक त्रिपुरा हास्तिनि दफारक जिनि थानसाने बागै गुबै लामा गुबै कथार लामातै सामुं खालायनानै बेलाय नांगुगो दाबो सिनि त्रिपुराओ जे दफानो फियगना हनै सामुं खाय तंनाय रक नायदि जों सिनि दफानो मोथांना हंखाय जों गुबै कथार मांनाय जिनि बखाओ क्रोध जलिमानि नासिलमानि हिंसा खायमानि आबनो खिबिथाय जलिमानि ताई लुप आबो बरंनि मकलो अंध खायखिउ बरंनि कुबैनो फुनुया खायखिउ लुप जलिमानि आबो बरकनो आदर्शनि लामानो केबेंगु आबगै जों लुप जलिमानि नासिलमानि जों खिबिथाय जों थानसाखाय हामजागै जिनि दफानि सामुं खायनांनाय तबे जों जिनि दफानो फियगमानाय जतनो हामबाय जतनो दिनैनि होली पालिनि हेपी होली।